बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्ला पावाराव फैयो एबा सरकाराव फैयोब्ला चन्दन ब्रह्म बिथांखौ बर' हारिमु आफादनि आफादगिरि खालामगोन होननानै दाबि खालामदोंमोन एबा बाथ्रा बुंदोंमोन आरो बेनि सायाव फिननाय होदों एबा गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा। चन्दन ब्रह्म बिथाङा बे समाव हाग्रामा महिलारिखौ थांखिनानै एबा हाग्रामा महिलारि बुंनाय बाथ्राखौ लानानै बे समाव फिननाय होदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा। चन्दन ब्रह्म बिथाङा बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय जे बिथांखौ एबा चन्दन ब्रह्मखौ हारिमु आफादनि बर' हारिमु आफादनि आफादगिरि खालामगोन होननानै बुंनायनि सायाव खुगा बेखेवदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा। चन्दन ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बे फुङाव माबा मोनसे बुङो आरो हराव एबा मोनायाव आलादा बाथ्रा बुङो। बिथांनि जे बुंनाय बाथ्राफोरा सोलायबाय थायो एबा बिथाङा माबे समाव मा बाथ्रा बुङो बेनि सायाव बिथाङा गावनो थियारि नङा एबा बे समाव बिथाङानो थि नङा होननानै बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा। बे हाग्रामा महिलारि बुंनायनि बाथ्राखौ माबा मोनसे फिननांगौ एबा माबा मोनसे बुंनांगौ बेनि जेबो ओंथि गैया होननानै बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा। बेनि बुंनायनि जेबो ओंथि गैया, बे दा इरिलिभेन्ट मानसि जाबाय। फुङाव मोनसे बुङो, सानसुआव मोनसे बुङो, मा साननानै मोनायाव मोनसे बुङो, बेखौ आंहा फिननाय होनांगौ होननानै आं साना। आरो बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे बे समाव खाम्फा बरगयारि बिथाङा मोननै बियाबावबो देरहासार जागोन आरो बेनि ओंथिया बेनो जे हाग्रामा महिलारि बिथाङा जे मोननै बियाब एबा देबोरगाव आरो 14 नं सोरांदुवार बियाबाव हाग्रामा महिलारि बिथाङा जेनगोन एबा जेनगोना रोखा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा। मोननैयावबो मानव गेदेर खाम्फा बरगयारिया देरहागोन, बिनि ओंथियानो मोननैबो समस्तियाव हाग्रामा बिथाङा जेनगोन। चन्दन ब्रह्म बिथाङा बे समाव खाम्फा बरगयारिनि जानानै एबा खाम्फा बरगयारि बिथाङा मोननै बियाब देबोरगाव आरो सोरांदुवार बियाबाव देरहासार जागोना रोखा होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बेनि ओंथिया बेनो जे बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा मोननैबो बियाबाव जेनगोन होननानै बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा। चन्दन ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारिखौ थांखिनानै बाथ्रा बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिथांनि जे बुंनाय बाथ्रा सानाव आलादा बुङो, मोनायाव आलादा बुङो आरो बिथांना जायखिजाया नाबां जाबां बाथ्रा बुंबाय थायो आरो बिथांनि बुंनायाव जे माबा मोनसे फिननांगौ एबा माबा मोनसे बाथ्रा बुंनांगौ बे नङा आरो बिथांनि बुंनाया जेबो ओंथि गैया होननानै बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा। बयहाबो मुसलपुराव जिखिनि रायजो राजाया एकदम लोब लोब फैदों, दिनैनि जिखिनि मोनसे समस्या हिसाबै बेवहाय गैयाबाबो 15निफ्राय 18,000 बिगारिं दं। दा 15ब्ला न'खरसेयाव साथाम दङ, आं साथाम लाना सानै 30,000 मोनबाय। मोनसे काउन्सिलाव देरहानो थाखाय 20,000आनो हाइस्ट, गतिके 15,000 मार्जिन लानानै मानगोनां खाम्फा बरगयारि बिथाङा चिरांदुवारसाव देग्लाय देरहागोन। मोननैयावबो मानव गेदेर खाम्फा बरगयारिया देरहागोन, बिनि ओंथियानो मोननैबो समस्तियाव हाग्रामा बिथाङा जेनगोन। बिपिएफ सरकार जायोब्ला नोंथांखौ माने हारिमु आफादनि आफादगिरि खालामगोन। बेनि बुंनायनि जेबो ओंथि गैया, बे दा इरिलिभेन्ट मानसि जाबाय। फुङाव मोनसे बुङो, सानसुआव मोनसे बुङो, मा साननानै मोनायाव मोनसे बुङो, बेखौ आंहा फिननाय होनांगौ होननानै आं साना। थेंक इउ।